अनजाग्रा ख्रिस्टियान जोहोलाव सिख्ला लोगोफोर, गोग्गानो नाङा नोंनि बे समायना रमायना महर मुस्रिखौ लाना। बे समायनाया नोंनि अराय समनि नङा लोगो, बे समायनाया नोंनि दान्दिसेनिल'। गोबां समायना जानो हागौ नों मेगननि नुनायाव, नाथाय सानसे नोंबो बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन। अब्ला नोंनि बे समायना महर मुस्रिया नोंनि जिउखौ बायख'नो थाखाय बिसारनि सानाव गसंनाय नङा। अनजाग्रा ख्रिस्टियान जोहोलाव सिख्ला लोगोफोर, बोथोरा गाज्रि, नोङो मोजां लामाजों आगान सुरदो। फोरबुआ लिंबाय थादों नोंखौ हब्रा हब्रा गावनि बिसासि दासफोरनि गेजेरजों।